बाक्सा सिमला थानानि पुलिसा एटीएमनिफ्राय रां खावनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। एटीएमनिफ्राय रां खावग्रा दुथां हमनो मोनदों सिमला पुलिसा। बाक्सा जिल्लानि सिमला थानानि पुलिसा मोनसे आन्दो सुलुंनि बिथाजों एटीएमनिफ्राय रां खावनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरिया बरपेटा खयाखुसि बनबहारनि थागिबि मिराजुल हक। मख'नो गोनांदि मिराजुल हकखौ मोनसे गिदिर दुथां हानजाजों सोमोन्दो लाखिनानै सुबुंफोरनि एकाउन्टनिफ्राय एटीएमनि गेजेरजों रां बख'नानै जाख्ल'नायनि दायाव पुलिसा खादोंमोन। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला मिराजुल हकआ गुबुन सानै लोगोजों सिमला बागाजानि गामिनि थागिबि आरो खामारदैसा गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि आनन्द बर'नि एटीएमजों रां दिहुननो नाजादोंमोन। जेब्ला आनन्द बर'आ हज'आयाव थानाय एटीएमनिफ्राय रां दिहुननाय समाव सोलो बाहायनानै आनन्द बर'नि एटीएम कार्डखौ लादोंमोन। आनन्द बर'आ रां दिहुनखांनायनि उनाव बिथांखौ लिंहरफिननानै बेलेन्स शीट दिहुननो थिनना पिन कड नाम्बारखौ नायखोमाना लादोंमोन। बेबादि समनि गेजेरावनो गुबुन सासे लोगोआ आनन्द बर'निफ्राय एटीएमखौ सोलायनानै लादोंमोन आरो आनन्द बर'आ गावनिनो एटीएम साननानै न'फारसे गिदिंबोदोंमोन। नाथाय जेब्ला बियो न'आव सौहैयो अब्ला बिथांनि मबाइल फनाव 20,000 रां गोदानै रां दिहुननायनि मेसेज हाबफैयो। दुथां हानजाया बागमारानिफ्राय 20,000 रां दिहुननानै बरपेटा र'डआव बे एटीएम कार्डजोंनो 7,000 रांनि सनानि चेन आरो लकेट बायदोंमोन। जेब्ला आनन्द बर'आ गावनि मबाइल फनाव रां दिहुननाय मेसेजफोरखौ नुयो अब्ला गासिबो जाथाया गोसोआव फैयो। लोगो लोगोनो सिमला थानायाव एफआइआर थिसनदोंमोन आनन्द बर'आ। बे एफआइआरनि सायावनो बिथा खालामनानै सिग्रोमनायाव सिमला पुलिसा गिबियाव बरपेटा खयाखुसि बौखामुरिनि नुर उद्दिन खानखौ हमनानै जेलाव दैथायहरो। सिमला पुलिसा दासिमबो बे गिदिर दुथां हानजाखौ फोजोबस्रांनो गोख्रों नायबिजिरगासिनो दं होननानै सुलुङा फोरमायबावदों। এটিএমে কিমান লাখ টাকা কিমান জনৰ মানে ঘৰলৈকে কৰিলে এতিয়ালৈকে? মই এতিয়ালৈকে এটাও কৰা নাই। আপোনাৰ নামটো? ৰাজুল। ৰাজুল। ক'ত ঘৰ? মোৰ ঘৰ বৰপেটা। এটিএমত যেহেতু যাৰ পৰা মানে এটিএমৰ চুৰি কৰা হৈছিল সেই মানুহজনে আহি কৈছে আপুনি বুলি? কৈছে যে মই বুলি কৈছে। ময়ো কৈছোঁ যে হয় আপুনি যদি কৈছে মই ফেচৰ লগত মিলাই চাওক, যদি হয় মই কৰিম, স্বীকাৰ কৰিম। আজি আহিছিলে যে মানুহজনে মানে কৈছিলে হয় তেওঁৱে হয় হয় কৈছে মানুহ হয়। এতিয়া আপুনি ক'ব খোজে নেকি নহয় বুলি ক'ব খোজে নে হয় বুলি ক'ব খোজে? এতিয়া মানে বিচাৰত যি হয় মানে আদালতে যি কৰে। আপুনি নিয়াটো হয়? মই নিয়াটো মানে মোৰ লগত আৰু মানুহ আছিল, মই নিয়াটো নহয়, বেলেগ এজন আছিলে। এই যে আপোনালোকৰ যে আহিছে যে কিমানজন জড়িত হৈ আছে? টোটেল 3 জন আছে। মহিলা এজনৰ আছে যে? মহিলা এজনী চিনি নাপাওঁ। চেইন এখন দিয়া হৈছে তেওঁক? মই চিনি নাপাওঁ। লকেট আৰু চেইন দিয়া হৈছে? হয় মই চিনি নাপাওঁ। তাক তেওঁক লগ পোৱা নাই? লগ পাইছোঁ কিন্তু এনে ফাৰ্ষ্টৰ একদিনেই লগ পাইছোঁ, কিন্তু তাক মই বেলেগ আৰু একজন লগ পোৱা নাই। সেইদিনাখনে ফাৰ্ষ্ট চাইছিলোঁ। আপোনাৰ লগৰটোৰ লগত আছিলে তেওঁ? হয়। লগৰজনে নিয়া বুলি হ'ব পাৰে নেকি? এই কেছটো লগৰজনে কৰিছে বুলি ক'ব? হয় হয় লগৰজনে কৰিছে। আপুনি কৰা নাই? মই কৰা নাই। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा
88764 80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।